आदा नोंनि गोसोम फान्थावा एसेबां समायना ओ आदा नोंनि गोसोम फान्थावा बेसेबां दाम आंनो खोन्थादो ना आगै आंनि गोसोम फान्थावा ना जोबोद समायनाखा आंनि गोसोम फान्थावा हले जोबोद दामखा उनाव उल्टा फुल्टा दाम दर खालामनानै नों गिदिंनानै दा थांफिनखा माने गोसोम फान्थाव दालायखोलाय मा गोसोम फान्थाव मेथाइ खनलायखो मा खोनाफेराखै नामा माने मेथाइ खननाय बेलाय नोंहा गुबुन मेथाइ गैबावा आया सासे सिख्लाया फान्थाव बेफारिनाव फान्थाव सोंदोंलै दाम बे मेथाइ दोंसे दङ माने खुगा मेथाइ बेखौसो खनदों आं खुगा मेथाइ आंलाय माथो खोनायाखै जानला माला खुगा मेथाइबानो गोदोनि जायो नामा गोदानबो ओंखारब्रबो ना गोदानबो देनां दा सोलिबाय थानाय मेथाइफोरा खुगा मेथाइफोरा उनावहाय हाजारसे बोसोरनि उनाव खुगा मेथाइ जाहैलायगोन आंनि गोसोम फान्थावा माने गोसोम फान्थाव बेलाय मा फान्थावा गोसोम नङाबा माथो फान्थावनि कालारखौ बुंनो हायोबा बुंलाय बर'आव मा होनो बर'आव मा कालार बुङो देलाय बुंलाय बर'आव बबेबा कालारानो गैया मिथिबाय फान्थाव कालारनि नामानो गैया बर'आव रानि कालारखौ मा होननानै बुङो रानि कालारखौ बर'आव स्राब कालारखौ मा होननानै बुङो बर'आव स्राब कालारखौ बर'आव गाबफोरनि नामानो गोमाजोब्बाय मिथिबाय बेनिखायनो गोसोम फान्थावखौ मालाय फान्थाव गोसोम होननानै मालाय बुंदों थिगानोथ' गोसोमानोथ' फान्थावा नों बेखौ मा होननानै बुंगोन बेगुन होनसै बेंगुन पार्पल होननानै बुंसै जानला मानला बुंबाय थानाङा बेवहाय आंनो नेटपेक सोनानै होनोबा होसो नेटपेक औ आंनो नेटपेकआ सोनानै होनोबा हो आंहा इन्टारनेट सलायनांगौ आंहा रिल्स नायनांगौ बायला माला रोंखो नोंलाय रिल्स नायनोलाय रोङो आंहा माथो नोंलाय नागिन क्राइम पेट्रलसो नायोमोन बांद्राय जेबो बुंनाङा नोंनि आखलफोरखौ आं जेबो सोङा आंखौबो दासों आंनो रिसार्जआ सोना होनोबा हो माबारसो नङाबा ओंखाम ओंख्रि संनायबो नङा आं आयला अबेनि इसेबां दाखु जाखोलै बेलाय दसेनो फाक्कायै मावबाय थानो माबा माबि फोरोंखुमानानै होदों आरो मा होननानै बुंनो आंनि फिसालाखौबो जियानो हक लोगोफोर मालाबा भिडिअखौ नोंथांमोननि सेराव बेक टु बेक मोजां लाबोबाय थायो जों नङा होमबा मालाबा हास्लाबा हाया होननानै बुङोबा हाया होननानै साननानै लानांगौ मा अबाव थांदों अबाव मादों गासैखौ खुथ्रि खुथ्रा नायग्रो नोंसोलाय आरे पार्सनेल खामानिबो थायोबा खामानि थांबा बेरायनोल' जायाना बेरायनोल' थाङाना मानसिना मानसिनि जिउआव बेरायनायल' जायाना बहुत किसु खामानि थायो आरो मोनसे एलराट होखानाय थाखाबाय दिनैनि भिडिअ खालि सेंग्रा सिख्लाफोरनिल' जागोन दे बेवहाय एसे आबै आबौमोना फसायाबो जानो हागौ बेनिखायनो दिनैनि एपिसोडखौ बोरिं मोननो हागौ माने दासान्दि एपिसोडखौनो बोरिं मोनबाय थागोन नोंथांमोना गाबोननिफ्राय नङाबा समफोरनिफ्राय मोजां जालांगोन दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ इन्जय खालामनो दाबाव अके बाय आंनिफ्राय गुड नाइट देहाया मोजां जाबाय ना औ मोजां जाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा अब्लालाय दालाय नोंलाय माला न'आव थांफिनगोन मानो एसेबां आथुर न'आव थांजानो लुबैदों नोंलाय आंखौलाय ओरैनो आरो जापानाव थानानैलाय मा खालामदों नोंलाय जेबो खालामा नोंजोंनो थाफानोसै बेफोर रावखौ मानो बाहायो न'आव थांदो नोंबो हायोबा आंखौ हारसिङै थानो होदो आं लुबैया आंनि थाखाय नोंहा माबा मोनसे जानायखौ आरो आंबो आंनि केरियारखौसो देरसिन साननानै लाबाय एन्टनिय' आइया माबा मोनसे बुंदों नामा नोंखौ नोंनि आइया मा होनो मा होनाखै बेफोरखौ जेबो सानबाय थानांला नों मानो होननानै बुङोब्ला आंनि थाखाय आंनि न'खरा देरसिन आरो आंनि केरियाराबो बेनिखायनो आं जेबो लुबैला हायोबा एन्टनिय' आंनो स्पेस होथ'दो आं गावनि केरियार दानायाव गोसो होग्रोनि जागोन नों जेसेबां सम लानो हायो लाबानो जाबाय अब्लाबो आं नोंनि गोजानाव थांनो हाया नोंनि बेफोरबायदि रावफोरानो आंखौ मालाबा जेबो साननो हायै बायदि खालामो नाथाय आं दा बेफोरखौ जेबो साननो गोसो गैथ'वा एसेबां गोजानाव फरायनो फैदों आं फरायनायखौ फोजोबग्रोनि आं माबा मोनसे खामानि मावग्रोनि आंखौबो आंनि गोसो बायदि मावनो हो एन्टनिय' बेनिखायनो आंखौ जेबो बुंनांला हायोबा नों जेरावखि थाया मानो मोजाङै थायोबानो जाबाय नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंखौ गारनानै आं बहा थाहैनो हानांगौ जाखो अब्ला नों मा सानो गासैखौबो गारनानै आं नोंजों जुलि जानो नोंनि थाखाय ओंखाम ओंख्रि संनानै होनो नोंनि जि जोम सुनानै होनो बेनो नामा आंनि जोबथा थांखिया आरो आंहा गुबुन थांखि गैबावला एन्टनिय' नों बेफोरखौ मा बुंलाबायदों आंथ' नोंखौ बेबायदि साना अब्ला मानो आंनि गोसो बायदि आं थानो मोना एन्टनिय' मानो आं गावनि बायदि खालामनो मोना आं एसेबां गोजानाव फैनानै मानो गावनि गोसो बायदि फरायनो मोना आङो आच्छा नोंखौ आइया माबा मोनसे बुंदों नङा होमबा नोंनि आइया आंखौ जेबो बुङाखै आं बेखौल' लुबैयो एन्टनिय' नों आंनो साननैसो सम हो आंहा गोबां मिजिं दं गोबां मिजिं लानानै आं बे जायगायाव फैदों आंखौ अननाय दङब्ला नों आंनि साननायखौ जाफुंहोगोन बेनिखायनो आंनिफ्राय गोजानाव थादों आं नोंनि गासैबो सिमांखौ सुफुंनानै होगोन ना मानोथो नों आंखौ गावनि गोजान खालामनो नागिरबाय थायो आंनि आइया माबा मोनसे बुंदोंबा बुं आं बुंबाय दा नोंनि आइया आंखौ जेबो बुङाखै अब्लालाय मानोथो गोजान खालामनो नागिरदों आंखौ नोंनिफ्राय नैबे थासारियाव आं मोनसेल' बाथ्रा मिथिगौ आंनि खामानि आंनि थांखि आंनि सिमां जुदि आंनि थांखि आरो सिमाङाव सोरबा फैयोब्ला आं बेखौबो आं नुयै बायदिसो जानानै थागोन बेनिखायनो प्लिज एन्टनिय' आंखौ सम हो हायोबा माबारनो न'आव थांफिनदो जोंलारि नों आंखौ इसेबां गाज्रि मोनहाबबाय आरो
आं नोंखौ गाज्रि मोननो मालाबाबो हाया एन्टनिय'। बे खोथाखौ नों बुजि। नोंखौ मोजां मोननायजों लोगोसे आंहाबो थांखि दं, आंहाबो बिमा बिफा दं। जाय बिमा बिफाखौ लानानै आङो गोग्गानाय मोनो आरो बिसोरबो आंखौ गोग्गानायखौ आं लुबैयो। न'खरनि देरसिन फिसाजो हिसाबै आंहा गोबां जिम्मेदारि दं। बेफोर दायित्वखौ सोर लागोन? बेफोर बिबानखौ आं लायाबा? आंबो लुबैयो आंनि आइ आफाया आंनि मुंखौ लानानै गोग्गानानै दिन्थिनो हायो। हनै आंनि फिसाजोआ बेनो होननानै बयनिबो सिगाङाव गोग्गानानै बुंनो हायो। नोंखौ मोजां मोननायजों लोगोसे आंखौबो मोजां मोनो, आंनि थांखिखौबो मोजां मोनो एन्टनिय'। बेनिखायनो प्लिज आंनि थांखिखौ लानानै जेबो गुलाय गुजाय दा खालामनो दा सान। आंनो सम हो। जोंलारि, आं नोंनि थांखिखौ मालाबाबो सेफायनानै होआ। नों जाय थांखिखौ लानानै जापानाव फैदों बेखौ आं जेब्लाबो जाफुंजानो लुबैयो। अब्ला मानोथो बुजिनानैबो बुजियै बायदि आंखौ आंनि गोसो बायदि थानो होआखै? आं नोंनाव साननैसोनि थाखायल' टाइम बिदोंना, आंखौ एसे टाइम हो। नों जुदि आंनि सिमाङाव बेफोरबायदि गसंथेनानै होयोब्ला आं मा खालामनो दे बुंलाय? आंथ' नोंनि थांखियाव जेबो गसंथेयाखै। अब्लाबो जेब्ला नों आंनि खाथियाव फैयो आं लोरबांसिन जायो। जेब्ला नोंखौ नुयो अब्ला आं गावखौनो दायनिगिरि सानो, आंनि थाखायनो नोङो जोखोम मोननांदों होननानै। बेनिखायनो एन्टनिय', आं मोजाङैनो बुङो, प्लिज आंखौ साननैसो आंनि मथे थानो हो। आं गाबनानै कुटार कुटार बुंनो गोसो गैया। मोजां रावैनो बुंदों एन्टनिय', साननैसो आंनो सम हो। जागोन दे। आं सानो दिनैनिफ्राय आं नोंजों रायलायथ'वा होननानै। मा? नों आंजों रायलाया? आं बुंखाबायानो ना आं गावनि केरियारखौसो मोजां मोनगोन। बे केरियारनि अनगा आं रावखौबो नुला। प्लिज एन्टनिय', आंनो साननैसो सम हो। बाय। आरो आंनि उन फैनोबो दा नाजाखा। आच्छा, नोंखौ आइया माबा मोनसे बुंमारदों आरो ना? नोंनि आइया आंखौ जेबो बुङाखै। नोंनि आइया माबा मोनसे बुङोब्लाबो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गोनां गैया। मानो होनोब्ला आंहा मोनसेल' थांखि दं, आंनि केरियार। आं सासे मोजां एनिमेटर जानो लुबैयो। बेनिखायनो आंनि थांखियाव दा गसंथेनानै आंखौ लोरबां दा खालाम। बाय एन्टनिय', मोजां समाव लोगो मोनफिनगोन। जोंलारि, नों आंखौ मानो दुखु मोनदों बेखौ आं मिथिगौ। नों मानो बेफोरबायदि राव बाहायदों बेखौबो आं मोजाङैनो मिथिगौ। बेनिखायनो आं नोंखौ बांद्राय जेबो नारसिनला। नों मोजाङै फरायबानो जाबाय। आं जेब्लाबो नोंजोंनो दं जोंलारि। नों गावखौ हारसिं होननानै दा सान। बानलु मेदां, नों एसेबां मोजां मोनो नामा बै सिख्लाखौ? आं गोसो थोलायनाय बा मोजां मोनलायनायनि एक्सपार्टथ' नङा। बेफोर माबायदि जायो बेफोरखौबो आं जेबो मिथिया। अब्लाबो बेनि थाखाय बे जाय जायगायाव जिरायनानै गाबदोंना, बे जायगाखौ बिबार बारि खालामनानै होनो लुबैयो। गावखौनो बियो गोबां लोरबां होननानै सानो। आं खोन्थानो लुबैयो बे लोरबां नङा, बे अख्रांनि थरसे हाथरखिजों समान होननानै। गोसो जायो बेनि थाखाय हाखौबो आं बिबारजों साजायनानै होनो। मानो होनोब्ला बियो गोबां सुआव थाबायबोबाय। बिनि आथिङा जोबोद दोलानानै दं। बिनि आथिंनि गारायाव मलम फुननानै होनो गोसो जायो। गोबां मानसिफोरनि गोरा गोरा सोदोब खोनाबोबाय बियो। बेनिखायनो बिनि खोमायाव बिबारनि रैसुमै सोदोब खोना होनो गोसो जायो। गोबां जेंनाजों थाबायबोबाय बियो। बेनिखायनो बिनि आथिंखौ नानानै बुंनो लुबैयो, बास बिराद जाबाय, दसे जिरायथ'दो होननानै। नाथाय मा खालामनो, बियो गुबुन सोरबाखौसो मोजां मोनो। अब्ला आं बेफोर खामानिखौ मावनो हाबाबोथ' मावनानै होनो हाया। मानो होनोब्ला बिनि मोन्थाय गैयालासिनो आं बेनो जेबो खालामनानै होनो हाया। बेयो गुबुन सोरबा सासेनि थाखाय मोदै बोहैनाय नुयोब्ला, गाबनाय नुयोब्ला दुखु मोनो। बास बेनो। बानलु मेदां, नों जाय सिख्लाखौ मोजां मोनो बे सिख्लाया थारैनो जोबोद लाखि। लाखि नंगौना नङा बेखौथ' आं मिथिला। बेखौबा हले आं बुंनो हागोन, बुहुमनि बयनिख्रुइबो मोजांसिन सिख्लायानो जाहैबाय जोंलारि। बानलु मेदां, मा आं नोंनो हेफाजाब होनो हागोन नामा? नों जुदि आंनि हेफाजाब मोननो लुबैयो अब्ला आं हेफाजाब होगोन। जोंलारिखौ नोंनि बानायनानै होगोन। हेफाजाब? जाय खामानिखौ आं गावबो मावनानै लानो हायो बेखौ नोंनिफ्राय मानो नांगौ सिखिरि? नैबे बानलु मेदाङा जाय बेसादखौ लुबैयोना, बे बेसादखौ बा सोरखौबा बेखौ हारसिंनो मोननो लुबैयो। रावनिफ्रायबो हेफाजाब नाङा। थ' नों आंनि फारसे एसेबां साननो नाङा सिखिरि। नोंनि लोगो हिसाबै बे खाबुखौथ' होनो हायोना नों आंनो? नों आंखौ लोगो सानाबाबोथ' मानसि हिसाबैथ' आंखौ हेफाजाब होनो हो। आंनो जेबो हेफाजाब होनाङा नोङो। आं गावनो गावनि जायगायाव बेस्ट आरो गावनि खामानिखौ माबायदि मावनांगौ आं गावनो मिथिगौ। स' डोन्ट वारि। एसेबां लाखिना बे जोंलारिया। बानलु मेदां बायदि मानसिया बिनि थाखाय बेफोरबायदि दुखु खालामदों। मानो बुजियाखै बे सिख्लायालाय बानलु मेदांनि गोसोखौलाय? आं बानलु मेदांखौ बेबायदि थासारियाव नायनो हानाय नङा। बेनिखायनो थाबैनो थांनानै जोंलारिजों नायहैनांगोन।
बेनि सिगां जोंलारिया माबायदि बेखौ मोजाङै नायनांगोन, जायनि थाखाय बानलु बेदाङा दिनै दुखु। बानलु बेदां हर जाबाय, उन्दुहैदो। नों आंनि बिमा नङा आंखौ थिननो। आं माला उन्दुनांगौ माला उन्दुनाङा बेखौ आंनि बिमायाल' थिननो हायो। बेनिखायनो नोंजों रायलायदों होननानै नोंनो आं मोन्थाय होबाय होननानै दासान। आं माला उन्दुगोन उन्दुआ बेखौ आं गावनो मिथिगौ। बेवहाय नोंहा जेबो मोन्थाय गैया, मिथिबाय? सरि। के नोंजों रायलायनाया जोबथ'बाय, थांनो हासिगोन नों गावनि रुमाव। गाबोन माउथ फुजिनो हैनो होननाया? गाबोन जागोन, दा नों उन्दुहैदो। नाथाय नों हारसिं आरो बेनि सायाव नों जौ फेबाय, थ' आं नोंखौ रुमसिम दोनहैनो। आं नोंखौ बुंखाबायानो ना, आं गाव हारसिंनो गावनि देहाखौ जोथोन लानो हागौ। बेवहाय नोंहा एसेबां नांजानांगौ गोनां गैया। अब्लाबो एफा गुसुआव बाहेराव बेफोरबायदि जिरायबाय दाथा। आंखौ अननाय बायदि देखायबाय थानाङा, आं बिराद इरिटेट जायो बेफोरबायदि सोदोब खोनाबा। बोथोरा गुसु होननानै आंबो मिथिगौ। आं मिथिगौ आंहा नोंनि सायाव मोन्थाय जेबो गैया। अब्लाबो गुबुन जायगायाव फैनाय हिसाबै नोंथ' दा हारसिंसो दङ। बेनिखायनो आङो जेबो मोन्थाय गैयाबाबो बुंबाय, रुमाव थांनानै थाबैनो उन्दुदो। आं बेवहाय हारसिं गैया, मिथिबाय? आरो नों मिथिगौ ना, आं बे जापानाव फैनानै जाखिनि मेम'रिस आं शेयार खालामदों जोंलारिजों, बेफोर गासिबो थैजासिमनि थाखाय थोजासे। जाखिनि सम मोजाङानो जा गाज्रियानो जा, बेजों शेयार खालामनाय गासैबो ममेन्टआनो आंनि थाखाय बेस्ट। आरो बेखौ आं अराय सम गोसोखांबाय थागोन। बेनिखायनो नों आंखौ हारसिं होननानै दासान। नाउ गेट आउट। जागोन दे, गाबोन फुङाव लोगो मोनगोन। गुड नाइट। बानलु बेदां, जाय सिख्लाखौ नों इसेबां गोसो थोदों, बे सिख्लाखौ मोजाङै लोगो हमनो आंबो जोबोद हांखुर जाबाय। खेबसेथ' रायलायनो मोनबाय आं मैया केफेआव बेजों, आरो दाथ' बांसिनसो हांखुर जाबाय। माबायदि जागोन बे जोंलारिया, बिनि गोसोआ माबायदि जागोन? बेनि महराथ' जोबोद समायना, नाथाय बिनि गोसो सिङाबा माबायदि जागोन बेखौथ' आं मिथिया। जानो हागौ जोबोद मोजाङानो जागोन। बानलु बेदां गुड मर्निं। बानलु बेदां गुड मर्निं। नोंनि थाखाय कफि लानानै फैबाय आं। आं कफि लोङा। मा, नों कफि लोङा? ओहो, लानानै थांफिन। आरो माउथ फुजि हाजो नायहैनांगौआ 12थासोआव थांगोन। अके होमबालाय। वाव, आइ एम स' एक्साइटेड। आं बानलु बेदांजों बेरायनो मोनगोन। बानलु बेदाङा मा मोजां मोनो मा गाज्रि मोनो बेखौथ' आं जेबो मिन्थिया। जोंलारिनाव सोंहैनोसै, आरो जोंलारिया माबायदि सिख्ला बेखौ एसे नायहैना लानोसै। हाय, गुड मर्निं। गुड मर्निं। जोंलारिमोन ना? औ, आंनि मुङा जोंलारि। आंनि मुङा सिखिरि। नोंनि मुङा थारैनो जोबोद मोजां सिखिरि। जेरै नोंनि मुङा जोबोद समायना, एरैनो नोंनि महराबो जोबोद समायना। नंगौ? औ सिखिरि। बावदों साहा जिरायनो खोन्थानो, जिराय। आच्छा जोंलारि, नोंजों रायलायनो मोनगोन नामा? मा रायलायनो? ओरैनो मोजां गाज्रि। जापानाव फैनानै थाफैलायनाय, जब मावलायनाय नालाय नोंनि सोमोन्दै मिथिनो एसे एक्साइटेड जादों आरो। आंनि सोमोन्दै मिथिनो? औ, बारा जेबो नङा, ओरैनो। दसे उनाव आंना ब्रेक टाइम जाखागोन। होमबालाय आं बाहेराव जिरायनानै हैनोसै। जागोन दे। आंजोंबा मा रायलायनो लुगैलायखो बेबा? नुनायावथ' जोबोद माहाजोननि फिसाजो बायदि नुथारदों माथो। गाननाय जोमनायाबो एफा दामि दामि गानो। बेबा सोरहानि फिसाजो? मानसियाबो इसेबां समायना। बेबा बबे गामिनि? सिखिरि, माखौ इसेबां नायगोमोबाय थाखो नों? नोंखौ नायदों आं। जाय सिख्लानि थाखाय दिनै सोरबा सासे सेंग्राया इसेबां दुखु जादों, इसेबां गोसो होनानै मोजां मोनदों। कलेजनि गासैबो सिख्लाफोरा बे सेंग्रानि उन उन खारफायो, नाथाय बे सेंग्राया नोंनि उन उन खारफायो। अब्ला बेबायदि सिख्लानि गोसोआ माबायदि जागोन होननानै नोंखौ नायदों आं। आं बुजियासै सिखिरि, नों मा बुंदों? बुजिलायनाङा दे। आच्छा जोंलारि, नों मा खालामनो नागिरदों? माने जापानाव नों मानो फैदों? आं एनिमेसननि क्लास लागासिनो। वाव, जोबोद मोजां। आच्छा जोंलारि, बानलु बेदांनि सोमोन्दै नों बेसेबां मिथियो? बानलु बेदां? औ, बानलु बेदांजों आंजों क्लासमेटमोन गोदो जों हाइ स्कुलाव थायोबा। कलेजावबो साननैसो बेजों फरायफानो मोनदों। नाथाय बानलु बेदांजों आं मालाबाबो रायलायनो मोनाखै, ना स्कुलाव ना कलेजाव। मानि थाखाय? बानलु बेदांनि नों क्ल'सबा मिथिगौ जानो हागौ। बानलु बेदाङा गाव मोजां मोननायनि अनगा रावजोंबो रायलाया होननानै। स्कुलावबो गोबां बार बेजों रायलायनो सानदोंमोन, नाथाय मालाबाबो बेजों रायलायनो हायाखै। गोबां खोनाबाय सिख्लाफोरनिफ्राय बानलु बेदाङा बयखौबो रायो, खाब्रां बुङो होननानै। औ, बिनि माखासे सोदोबफोरा जोबोद खाब्रां, नाथाय मानसिया गाज्रि नङा।
जोबोद गोसोनि मोजांसो। औ नंगौ। औ बानलु बेदाङा सा सायावल' रागा रागा दिन्थियो, नाथाय गोसोआ जोबोद मोजां बेना मम बायदि गुरैसो। नोङो अब्ला बानलु बेदांखौ इसिबां मोजाङै मिथियोब्ला बानलु बेदांनि गोसोआ जे मा सोमजिदों बेखौ नों मानो बुजिनो नाजायाखै? माने? बानलु बेदाङा नोंखौ गोसो थोयो, नों बेखौ मिथियोना मिथिया? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों सिखिरि? आंहा बेफोरबायदि रायलायनो सम गैया। आंनावबो सम गैया, अब्लाबो नोंजों रायलायनो फैबाय। बानलु बेदाङा जे नोंखौ इसिबां गोसो थोयो बेखौ नों मानो बुजिनो नाजायाखै जोंलारि? मिथिगौ ना, बानलु बेदां बायदि मानसिया नोंनि थाखाय दुखु जादों। सिखिरि, बानलु बेदां आरो आंनि गेजेराव जाखिनि लोगोनि रिलेशनशिप दं बेखौ आं मालाबाबो आं सेफायनो लुबैया। अब्ला नों बानलु बेदांखौ गोसो थोआ? गोसो थोनाय गोसो थोयैनि खोथायालाय बोरै फैनांगौ जाखो? जोंथ' मोजां लोगोसो। नाथाय बानलु बेदाङाथ' बिदि साना, बेथ' नोंखौ जोबोद गोसो थोयो। अब्ला नों बानलु बेदांनि गोसोखौ मानो बुजिनो नाजायाखै? बानलु बेदां बायदि बयफ्रेन्ड मोननांगौआ जोबोद गोजोननायनि बाथ्रासो मिथिबाय। मानो होनोबा बानलु बेदां बायदि मानसिखौ मोजां मोननायाबो हाजारनि गेजेराव मोनसे गोजों डायमन्डखौ मोननाय बायदिसो। बेनिखायनो बानलु बेदांनि गोसोखौ दुखु दाहो। बानलु बेदांखौ लानानै इसेबां मानो दुखु जादों नोंलाय? बानलु बेदां आरो आंनि गेजेराव जाखिनि सोमोन्दो दं बे लोगोनिसो। बेनिफ्राय आरो माबा मोनसे एक्सप्लेनेसन होबावनांगौ होननानै आं साना। औ नंगौ नामा? नाथाय बानलु बेदाङा जे नोंखौ इसेबां गोसो थोयो, नोङो बानलु बेदांखौ नायफिना, बेनि थाखाय एसे दुखु मोनदों। नों मानो दुखु मोनदों? आंबो मिथिया। जानो हागौ बानलु बेदांखौ आं अनो, जेरै नों गुबुन सोरबा सासेखौ अनो। आंबो मिथिया, कनफिउससो। सिखिरि गाज्रि मोनाबा नों बबेनि? माने मा गामिनि? आं टाउननिनो। बे बेंकनि उनथिंजायनि बिल्डिंआ बियो जोंहानि। बे बेंकनि उनथिंजायनि न'आ? औ। आं मिथिनायावथ' बिनि बिमायाबो बिफायाबो प्रफेसारसो। आं सानखाथारदोंमोन बेखौ जोबोद माहाजोननि फिसाजो जागोन होननानै। नंमारगौसो। मा सानखो? जोंहानि आफाया माहाजोन आया माहाजोन होननानै? बिदिथ' जेबो सानाखै सिखिरि, अब्लाबो बुंगोन नोंनि न'खराथ' माहाजोनानो ना? जानो हागौ आं माहाजोन, नाथाय बेवहाय आंनि गोरोन्थि गैया होननानै आं सानो। नङा नङा, आं गोरोन्थिनि जेबो खोथा बुङाखै। एदावदोंसो आं नोंखौ। नों माला थांगोन न'आव? आं गाबोन थांगोन। गाबोन आंना फ्लाइट दङ, नाथाय बानलु बेदांना दिनै बानलु बेदांजों बेरायहैगोन। बेनिखायनो नोंनाव एडभाइस लानो लुबैदों आं। बानलु बेदाङा मा जायो, मा मोजां मोनो, अन्नानै आंनो खोन्था। जागोन दे। जोंलारि फिसा, आं थांफिननोसै। आरो मोनसे मैयानि खोथाखौ गोसोआव दङ ना? औ दङ। अब्लालाय माथोबाव, आं जेखौ बुंदों बेखौ मावबानो जाबाय। आंबो न'आव थांनानै बुंहैनोसै। नोङो आनै क्लिय'पेट्रा नङा होनलाय? सोर जाखो बेबा? आंखौ सिनायाखै? आं सिखिरि। गोदो जों उन्दैब्ला जोंहानाव थाङोमोन ना नों? गोसोखांबाय। बै दैमारि प्रफेसारनि फिसाजोमोन दा नों? औ। माथो देरथारबाय मानसियालाय, उन्दैयावनो नुनायमोन। माब्लाथो फैनाय जापानावलाय? आङो 10 दिन बारा जाफैबाय। मोनसे प्रजेक्टनि थाखाय 15 दिननि खामानि लानानै फैदोंमोन। गाबोन थांफिनगोन। जमा थांनो हासिगौमोन ना? आंना फ्लाइटआ 3 घन्टानि उनावनो थांनो नागिरबाय। मोजाङै थांबानो जाबाय। मालाबा जोंहानाव हाबैबानो जाबाय आरो। जागोन दे। ओमफ्राय जोंलारिखौलाय बोरै सिनायो? ओरैनो जायगानि मानसिखाय सिनायनायखाय माथो होफैदों आं। नंगौ नामा? दे होमबालाय थादो जोंलारि, आंनि बुंनायखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय। जागोन दे। मा खोथा जोंलारि? जेबो नङा। आं आनै क्लिय'पेट्राखौ मोजाङैनो मिथिगौ। बियो गासैबो खामानियावनो माबा मोनसे नागिरो। नोंनावबो माबा मोनसे बियाखैथ'? जेबो बियाखै। होमबालाय मालाबा लोगो मोनसिगोन। आरो आंजों लोगो जानो हागोन ना नों? माने बानलु बेदांनि सोमोन्दै नोंनाव मिथिनो लुगैयोबा आं सोंहरगोन। नोंनि नाम्बारखौ हरबानो जाबाय। आरो जापानाव फैयोब्ला आं नोंखौ लोगो हमगोन। आरो नोंबो जों न'आव थांबा जोंहानाव हाबैनो दाबाव दे। जागोन दे। होमबालाय माथोबाव, नाम्बारखौ खोन्थादो। नाम्बारखौ माने खुगाजोंनो? आंनि माइन्डआ जोबोद एक्टिभ। नों खोन्थाबानो जाबाय दे। होमबालाय आंनि नाम्बारा 994460327779। थेंक इउ जोंलारि। थाबैनो लोगो मोनगोन। मा खालामबावगोन आं? जियानो जाया मानो, क्लिय'पेट्राया आइनाव निमाहा बिहैगोन होननानै आंखौ एफा गाज्रि दुबिदायाव खोलैनानै होबाय। रोंगौ बियो क्लिय'पेट्राया मोजाङैनो पलिटिकेल गेलेनो। बावनो होनबा मालाय बोरै बावगारनो हानो आं एन्टनिय'खौ। आंनि थाखायनो एन्टनिय'आ दुखु मोनसिगोन। फारसेथिंजाय आइ आफाबो दं। इसोर, आं दुखु जाबाय थाला। जा मोजां लामा नुहुरो आंनो दिन्थिनानै हरबानो जाबाय। आं बे लामाजोंनो थाबायलांगोन।